लेवरा बोलो no गया गई तुम लोग का बर' सेंग्राफ्रा बिराद गियानि जाजोब्बाय आरोना सिख्लाफ्रा मालाय सेंग्राफोरजों बेरायदों गुबुन हारिजों बेरायदों हमनानै थाथा थिथा सोबादों ओमफ्राय मा जादों माखासेफ्रा बाइक दाबायख्रावनानै सेंग्राफ्रा थैदों बर' सेंग्राफ्रा सोरनि गोरोन्थि थ' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लाबोदों आं नैबे जाथायनि सायाव जे माखासे बर' सेंग्राफ्रा सासे सिख्लाखौ हमदों आरो गुबुन सेंग्राजों बेरायनो थांदोंमोन बा गावनि बयफ्रेन्डजों दा बेखौ हमनानै ओरैबायदि सोबादों रागा जोंदों बैसोरनि सायाव ओमफ्राय नैबे बाथ्राखौ आं बुंनो लुबैदों बर' सेंग्राफ्रा माने बिराद सैथो लामाजों थांगासिनो आरोना सिगांग्रो नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिपखौ नायग्रो माबायदि खालामदों आरो बोरै हमनो मोनखो लेवरा बोलो no गया गई तुम लोग का घर कहाँ है कि बोलो मैं कहाँ पे तुम ओए क्या हो रहा है नहीं हमको क्या करो तो मैं तो कुछ भी नहीं कर रहा हूँ टच करो तो एक बार टच करो ना लेवरा एक बार टच करो ना अरे ऐसा मत करो ओए न बोल जाने माँ ना भी नहीं बंग वो भी नहीं बंग भाई वीडियो मत बना रहे ऐसा करता है क्या मैं कुछ भी नहीं किया रुक ऐसे मत करना भाई तुम बोलो क्या है Nuwa buni. Anggus gya. Nuwa bung. Nuwa buni bung. Ini bisa sini sana mana? Mana tak bung le? Mana itu boleh bung? Mana ke mana? Mana ke mana? Mana ke mana? Jauh deh, first time. Sorry. Hei, apa dia? Bukan apa? lari. Tuh marka ya kya? Hei, Laura. Laura मार खाने के लिए मन रहा है क्या तुम? हाँ? ऐसे मत करो ना. Laura. क्या करेगा? गलत. जाओ, कैसे उठा के लेके आए? तुम उसको लेके जाएगा हम लोग उसको घर में छोड़ेगा. कैसे उठा के लेके आए? जाओ. शॉट. कैसे उठा के लेके आए तुम? हो गया मारना नहीं हो गया. लाउरा. जाओ, घर में जाओ. इतने छोटे से लड़की को तुम चला. जाने क्या? हाँ करने के लिए यहाँ में मिला क्या? हाँ? चलो चोट. जाओ. हाँ करने के लिए. दूसरा जाओ. लाउरा को लेके आओ ना. हाँ काको. स्कूटर दो. जाओ, ला ले. काप. उसको घर में छोड़ के आएगा. लड़की को ना. थारैनो नुबाय नोंथांमोना माबायदि जादों जाथाया माने बेलेग मानसि बेलेग सेंग्रानि बेलेग हारिनि सेंग्राजों सिख्लाया बेरायनो थांदोंमोन जाहैदों आरो इन्जय खालामनो थांदों इन्डिपेन्डेन्सनि नामाव ओमफ्राय दा बर' सेंग्राफ्रा हमबाय थिगानो ओमफ्राय नैबे बाथ्राखौ बुंनो लुगैदों दिनै गाबोनथ' जायफ्रा हमदों बिस्राबो गार्लफ्रेन्ड दङ बिसोरबो बेरायनो थाङो बेथ' राइट सियर नोंथांमोनाथ' नुखायोसै सामफ्रामबो केटिएम बाइक एनएस बाइक बेफोरजों बेरायनो थाङो सेंग्राफ्रा बर' सेंग्राफ्रा ओमफ्राय बिसोरखौ सोर बादा होदों मालाय बयफ्रेन्डजों थांनानै बेरायहैदों अनेक जाहैदों ओमफ्राय गावस्रा मा दाय दङ बेखौथ' मोनथिला बिसोर बोरै हमहैनो मोनखो गावसोर मोजां मोनब्ला बिसोरखौ बोरै नुहैखो आं बै बर' सेंग्राफोरखौसो रायनो लुबैदों दे गुबुन हारिजों थांनायखौबो दुखु मोनदों बै सिख्लाखौ माने बिदि जानांगौ उन्दै सिख्लाफोर दानि सिख्लाफोरखौथ' मा होनना बुंनो रावखौबो बुजायनो हाला ओमफ्राय बेजों लोगोसे जायफोरा बर' सेंग्राफोर दङ उन्दै जोंनि गामियाव मोनसे बिराद दुखुनांथाव जाथाय जादों 15 आगस्ट 14 आगस्टनि हरनि 12टासोआव जादों आं बे भिडिअखौ होआखै बिराद दुखु मोननानै होआखै आरो हरनि समाव बाइकखौ दाब्रायनानै बाइकआ दान मोनसेल' जादों पालसार बाइक 220 बाइक ओरैबायदि दुखुनांथाव सासेल' फिसाज्ला दाब्रायखावनानै एक्सिडेन्ट जानानै जायगायावनो जिउ गोमाबाय नाथाय आं बे भिडिअखौ होआखै आरो आंनियाव दङ गासैबो सुदा दंजोबो बेनि थंफ्रा दङ मानो आं दुखु मोननानै बे भिडिअखौ होआखै बिराद नुबाय नालाय बर' सेंग्राफोरखौ बेफोरबायदि जानाय आरो जास्ट आं नैबे बाथ्राखौ बुंनो लुबैदों दिनै नैबे सिख्लाफोरखौ हमबाय बा गुबुन हारिजों थांनाय सिख्लाखौ हमबाय हमनाया गोरोन्थि नङा नाथाय सेंग्राफ्रा गावसोरबो एसे बुजिदों बाइक दाब्रायनानै बिसोरखौ बोरै लोगो मोनहैखा नोंसोरबोथ' बे लाइनावनो थांदोंमोन बै सेंग्राफ्राबोथ' लोंनानैसो बिसोरखौ हमनो मोनदों
आरो बिस्राबोथ' गार्लफ्रेन्ड दङ मानो बेफोरबायदि सोबालाबायखो गाव गावनि दायखौ गारनानै नोंसोरबोथ' बिराद बाइक साखावलाबायो बिराद बाइक दाब्रावो बेखौ सोर रायदों सोर बुंदों बुंब्लाबो नोंसोरनि बाथ्राया जेबो रज'आ बिमा बिफाफ्रा बिराद रायो गामिनि गेदेर गोलावफ्रा जायफ्रा गियानि जायफ्रा दैदेनगिरिफोर जायफोर मोजां मोजां दैदेनगिरिफोर दं हारिनि माखासे बाथ्रा सानग्रा बेफोरबायदि सुबुंफ्रा गेदेमा सुबुंफ्रा बिराद बुजायो मिटिंफ्राव खोनायो बुजायनाय नाथाय मानिया नोंसोरबोथ' बिराद बाइक दाब्रायोना दिनै मालायखौ हमनानै बुनायनि जेबो अधिकार गैया बर' सेंग्राफ्रा दे आं बर' सेंग्राफोरखौसो होनदों मानो होनदोंब्ला आं दुखु मोनदों जोंनि गामियावदि मोनसे बिराद दुखुनांथाव जाथाय जाबाय सासेल' फिसाज्ला बाइकआ गोदान दान मोनसेल' जादों हरनि 11टा 12टासोआव बेफोरबायदि हारसिंनो बाइक दाब्रायनानै गावनि जिउखौ बरबाद खालामना लानाया नैबे बाथ्राखौ दुखु लानानै आं बर' सेंग्राफोरनि सायाव बिराद दुखु मोननाय फोरमायदों आरो मैया 15 आगस्टमोनना बिराद एक्सिडेन्ट जादों बिराद जिउ खहा जाबाय सेंग्राफ्रा बर' सेंग्राफ्रा गाव गावनि जिबनखौ बासायनो नाजादो गाव गावनि लाइफखौ दानो नाजादो मालायफोरखौ बांद्राय नोजोर होबाय थानांला गाव मोजां जाग्रो बिनि उनाव मालायखौ बुरखाय मालायखौ बुजाय गाव थिग नङाबा मालायखौ बुजायनानै लाब गैया मालायखौ थिग खालामनो साननाया बे माने फेल माने बिराद गोरोन्थि आरोना गावनो जुदि मोजां नङाबा थ' नैबे बाथ्राखौनो बुंबाय आरो बिनि सायाव मा बुंनो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों मा फोरमायो फोरमायदो।